मैया जोङो एसएसपि आरो फरेस्ट जयेन्टलि अपारेशन खालामनायाव गुगुनि दाइंजों गन्थंआव जमायै खामाल खालामनाय माल हमनो मोनो आरो बेखौ जोङो एसएसपि आरो जोंनि खुंग्रिं रेन्जनि फरेस्टजों जयेन्टलि उथायनानै लाबोयो। बेसेबांसो मुल्यनि जागोन बे दंफाङा अनुमान? ओरैनो 20 निफ्राय 25 लाखनि अनुमान जागोन। मा मा दंफां दङ बेफोर? ओरैनो बान्दरखान्दा, बान्दरखान्दा, लाले, ओमफ्राय गैला बे मोननै दंफाङानो। दंफांजों लोगोसे जेनेबा मालफोरबो मोनदों नामा, जेनेबा गारिफोर? मोसौ गारि। दंफांजों लोगोसेथ' जों जेबो मोननाय जायाखै, नाथाय गारि हाबनाय खोनादोंमोन, नाथाय जों थांनायाव बिथांमोननि गारिया उल्थाफानि फारसे खारखोमालांजोबदों। थांनाय समफ्रावबो बेबायदिनो गोबां हमो, खिन्थु मानसिफोरखौहाय बन्द' जानायखौ नुनो मोना। बिनि सायाव मा बुंनो सानो आरो? जोंथ' हाजासे बन्द' जानायखौ लुगैयो आरो जोङो नाजाबाय थादोंबो, नाथाय दिनैसिमबो दंफां सिखावफोरा जोंनि हमबोबाय, जों बहुद सिगां समावबो दंफां हमबोबाय, खिन्थु बिथांमोनहा मानिया आरो जोंबो हाजासे अपारेशन खालामनानै बिथांमोनखौ होबथानायनि राहा लाबाय थागोन। ओरैनो माबायदि इनिसियेटिभ लायोबा बे दंफां हाग्राफोरखौ होबथानो हागोन होनना नोंथांमोननि बिफाननिफ्राय सानो? जोंजों लोगोसे पाब्लिकफ्राबो मदद होनांगोन, जोंखौ मदद होनांगोन, अब्लानो जोङो बे दंफां सिखावफोरखौ होबथानो हागोन। ओरैनो माबायदि रोखोमनि मदद लुबैयो नोंथांमोना बिफाननि हिसाबै? पाब्लिकफ्रा जोंजों लोगोसे खामानि मावनो हायाबाबो जोंनो स्रोदै इनफरमेसन हरोब्लानो जों बिथांमोनखौ जब्द खालामहैजोबनो हागोन।